ट'ट' नेनांगौआ जारला मोनबाय आं मोसौ लायनाय मा लायनाय नांगौना बेहाबो अखा हाबाय लोगोफोर माने बोथोरा मोजां नंखायाना आरो अखा लोगो मोननानै होबावबाय साथा लाबोआखै ओमफ्राय दा मोनाद्रायबाबो अखाया बुरजा हाबा न'आव थांनो हानाय नङाना आङो बेखायनो एसे बेलासियावनो ओंखारबाय जा अखा हाबाय दासो आं अखाखौ नेबाय थानांगौबा ओरैबायदि मोनागोन फैबायसै आं सिजाबाबो बोरैबा जादों जा गुसु अखाया साथा लाबोयैया जा जारला आयौ अखा मोफ्लामबाय गैया बेटारियानो मोनासां अखायाबो जि खोरोमबाय थाबायनांसिगोनसो मोनाबायना नैबे मादैयाबो मोनासै माने जों सानजों थांनो नागिरदोंमोन थाबायनांबायसो बेहाबो सेस अबस्था खाराब दिनै अखाया बारासो हाबाय बाहाय थाथ'नांबायसो आं नै थाबायबोदोंमोन आं बाहाय थाथ'नांबायसो आयै माला थाना मोनहैगोन दे आं दुखुथिया जिबन आंनि जिबना साथाया माने दङमोन न'आव ओमफ्राय बबेयावबा थाजोबनानै आइया मोनसेल'ना दाथ' जोंना साथाया ओमफ्राय दाख्लैसो बायनाय बेबो गोदान आइनोथ' नांगोन बेखायनो आङो आइनो साथाखौ गारबोदों आरो ओमफ्राय मोसौ लायनाय मा लायनाय नांगौना बेहाबो न'आव खामानि मावनाया बेखायनो ओमफ्राय आंहासो दा गैया जाबाय आरो उनाव बायसै बायनाया गिदिर खोथा नङा गैला साथाया माने आइनो गारबोनायनि थाखाय आं लाबोनो मोनाखै आरो ओमफ्राय दायो आं माबा मोनबाय पुलिस पइन्ट थानासिम मोनबा जोंनिथिंजायनि गारि मोनोना बेजों थांसै गारिया मोनसेबो गैबावा दिनै गारियानो मोनसेबो गैया नै लोगोफोर आयौ ट'ट' नेनांगौआ जारला मोनबाय आं दिनै दसे नागारबानो जासैमोन अखाया आं बाजारसो लायसै কি আছে মোটর আছে बाजारबो गैयामोन ना नै बाजार नायदोंमोन आं ओमफ्राय मैगंआनो गैखाया बायगन घरात আছে जि अखा हाबायलै दियाबारि যাব मोनसे मोनबाय नै लास्टआव आयौ बिजा सब पानि ट'ट'आ मोनदों लोगोफोर नै माबायदि लाइटबो गैया बेटारियाव माने ट'ट'आ माने लाइट गैया आरोना बे बेटारि आवलानिया माने लाइटआनो गैया ओमफ्राय मा जाबावखो मोनसेया ओरैबायदि सिङाव माने सासे जाय मानसि गाखोनानै फैखादोंमोन मालाय बिहा माने सिङाव सोगोन होनखानायमोन खोमा ओरैबायदि गोथौ सिङाव
माने आन्दायजोब्बायसो आङो लामाखौनो जेबो मिथिला ओमफ्राय दा बेखौ दोनहैनो थांगासिनो आरो बे जाय मानसि गाखोबोखादोंमोन बेखौ दोनहैखांनानैसो ओमफ्राय ओरै सिंजों हादानपारा ना माबेजोंबा ओंखारहैसिगोन खोमा बे लामाया बेबायदि मोनबाय आङो नै दायो ओंखारबोनानै नाराबारि मोनबाय लोगोफोर ओमफ्राय नाराबारि मोनबाथ' जोंनाबो मोनखानोसै बारा गोबाव गैला ओमफ्राय थांसै खुनुरुखुम माने लाइट गैयाना एसे प्रब्लेम जाबाय बेटारियाबो मोनाबाय ओंखायनो एसे लासै लासै सालायबाय एसे गामि सिंसिम दोनलांदो होननानै लिंबाय आङो टट' ड्राइभारखौ लोगोफोर माने अखाबो हाबाय मोनाबायना लामाया जा खोमसि गाज्रि जाथारो जोंनिथिंजायना आं गाखोनाय गारिया लाइट गैया बेसारा अखाबो हादोंना ससे दोनलांनो थिनबाय आं जोंनि गामिनि दखानसिम बिमाया सिन्था जागासिनो बे साथा लाङाखै मारै फैगोन होननानै जि सिबो जाखाबायबो दै थागुलायबावबाय नै जोंना लामाया आयौ औ सफैबाय नै लोगोफोर आं न'आव आयै दै थिग गोजांनांगौ गोजांबाय आं लोगोफोर गासिबो सिबोजोबदों गस्लायाबो लंपेन्टआबो गासिबो सिजोबनाय माने जा गोजांबाय आं ओमफ्राय दायो एसे मोदोमारि सुरुनसै फ्रेस जानोसै आरो ना ओमफ्राय ओंखाम जानोसै मा ओंख्रि ना एवनाय ओमफ्राय लाव ओंख्रि गाम्बारि बिबार आलु मा बेदर अमा बेदर आइ बे ना एवनाया मोननाय हा